खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 18 फेब्रुवारि 2021 बिस्तिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुंबो मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्रांगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा फेलें जागोन। मानिबा जाहोनाव गोसो बायगोन। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो गाहाम होनजायो। गुबुननि बोसोन लानानै खामानिखौ मावनांगोन। सिनाय मोनै सुबुंखौ फोथायफ्लांनानै खहा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा बारा मोजां फिथाइ मोननाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा आंगोजों एना एनि जानो हागौ। गोसोनि साननायफोरा गोरोबनाय नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि साननायफोराबो देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो अदेबानि हागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव बेले बेजे सोमजिनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। जायखि खामानि मावा मानो जेरावबो सानैहै मावनांगोन। नङाब्ला दाय नांनोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोबां बेले बेजे साननाय फैगोन। गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफोरा जाफुंजोबगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ।
देहाया दिनै मोजाङै थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनखौ फोथायनो हागोन। सोरबा लोगोजों जोबोर बाख्नाय जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसोबो दुंगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। लोगोफोरजों गोरोबनो रोंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव अदेबानि बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानोबो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दरसि दरसि मोनगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानांनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मानिबा जाहोनाव गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव बेले बेजे सोमजिनो हागौ। बिदा फंबायजों एना एनि जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हानाय नङा। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना
बारा मोजां नङा। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा आंगो लोगोनि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव जोबोर मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन नाथाय खहा खालामनो हानाय नङा। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।